खुलुमखा जो तो आन वीडियो नाय तनाय लुकुरावनो संगे लामसोगन रनो आन YouTube चैनल संगे आनि थाम्बनेल नुखा ते आनि स्क्रीन बो नुकमा खानानरो खरकसा चिम ताकुक सेबा बोले सियां बाट ताबुक आं सोशल मीडिया वो न्यूज मीडिया वो नुकमानि बागै वीडियो सनामै कक सायै तंगमालि आइसि ni po khabi akhe rego makaya kutro mata maya burga sai to amro video sinta kro sorkar sinta krai mukhomotri sinta krai on maga kitoro emro office khabi achi ora tolaya chi khome amaga no jotono sine kogo khesa singono kheta nga kemta kutubani ino sinsa putoya kemta khabi akai borok nangmani bagै no कामसले खुगैनाय गेट फातारो गेट ब्लॉक रिवैनाय गेट ताला रिवैनाय बरक आसगै तंगायसि मा फानि बागै बुरा बुरिनि बागै हिम्माया तांमाया फानग्रै बुरा बुरि बात्ता मानियानि बागैनो ऑफिस ताला रिवैनाय गेट बोसकांगो आसगै मा तंलायका निजेनि मानथायनो मानिया नि बागैनाय आन्दोलन खालायै बुरा बुरि हिनिया सेबाबो हिम्मानाय सेबाबो हिनमाया सेबाबो याथेक माननाय सेबाबो याथेक मानिया सेबाबो खुंजु खोनानाय मकल नुनाय नुगिया जतनो अंखरैनाय आन्दोलन खालायमा तंबाय खायसि निरो नुकमान खानायसि आनि स्क्रीन रजाक फटो चिनि ताखुक सेबाबोले आं सिनिया फिया बनि फटो रिवैनाय बहासे के सैक्रिफाइस खायका चिनि माफा चिनि बुरा बुरि चिनि साया गरीब बिग्रा कांगाल हे गरीब बोसा गरीब रंनि बागै मानथाय सकथाय बुरा बुरि बात्ता मानियानि बागैनाय ब बुरा बुरि रावै बाक्सा अंखारिनाय ब आन्दोलन माख्लायका आइसि गेट ताला रिवैनाय यांयुं पुलिस प्रशासन बासा जाग्रो नुखना आइसि यांयुं पुलिस प्रशासन बासावैनाय बनो दाका चोपरा खावैनाय बनो रमैति साखा आइसि पिया आन्दोलन ता खायदि हिंदे खायका प्रोटेस्ट ता खायदि हिंदे खायका गेट ताला खुलक दि हिंदे साखा पुलिस रकबा साइमिया पिया उ ताखौ खरकसा कामसलै चाकसा कामसलै खुगजा खायबिनाय ब प्रोटेस्ट खायमानि ब गेट ताला रिवैनाय आसगै तंमानि चिरिखगै तंमानि अमो मांगेना ता थांथों कारण ब जे राइट्स तंमानि जे बुरा बुरि रंनि बात्ता मानथाय तंमानि 3 4 5 6 मास बुरा बुरि बात्ता मानि आंगै तंमानि आमरनो तुइबिनो ब खरांथि सावै गेट ताला रिवैनाय ब प्रोटेस्ट खायमानि आरो जाय गोबांमा बुरा बुरि जरा बाटामा यांगी तंनाय रक बरक थांगिनाय जइन खायबाय खायसि गे अमो हारनो बा मकल नुग्लिया दे एमएलए मंत्री मिनिस्टर नेता एमडीसी एम रक मकल नुगिया दे तमानि बागै जानि जानि माथाय न रजाया तमानि बागै नारक जागै तंखा तमानि बागै रिलीज खायजि यांगी तंखा हानि बागै न मासाव हायसि नेता मंत्री मिनिस्टर एमएलए रनो मा हवायसि तमानि बागै निरब अमहारनो स्टेप नाहारिया तमानि बागै साधारण बरक पाब्लिक बरक ब अमनि बागै प्रोटेस्ट खायबानि नांगा तमानि बागै बुरा बुरि रक लामाओ सातुं होया वातनि होया अंखारानि नांगा तमानि बागै लामा कासना नांगा बुरा बुरि रक अमनो केब वानसया दे नेता रक अमनो मकल बायखे नुगिया दे बरक हा बखा करि दे बरनि अमहायना चुबानानि अमहाय बरनि मानथाय सकथायनो बरनो रिनानि बागैनाय ताम बागै सामुं ख्लायजिया तंका तमानि बागै ख्लायजिया अंका हा बुरा बुरि बर बफर थैनाय बफर तामुंनाय बर साइसमाया बरनि मानथाय मासे 2000 टाका न पर्यन्त कामगिरि जाया तामुनि बागै बमहाय सरकारं बायगना हा बमहाय सरकारं बायगना सरकारनि बरनि वाइसासे पेन्शन निनि एमएलए नि वाइसासे सैलारि मान्थलि सैलारि अमहाय मानिया रां हाबियान दे खाना कानरक हा नेतारनि एमएलए मिनिस्टर मंत्री रंनि अमहाय खानाग्ला खायसि अमहाय खानाया जीवनि खलाया जों सेबारंनि न खानानाय रां पैसा हाया निजेनि मानथाय सकथाय माया हिनाय जरा गरीब बसा साया चुगिया बुरा बुरि रंनि बात्ता माया हिनजों जे प्रपन खानानाय चिनि मकलबाय नुगनाय चिनि खुंजुबाय खानानाय हायसि तमानि बागै अमहाय इंखा हा इलेक्शन पाइका ताबो बुरा बुरि न पगै थांबायगा याथेक माया खुंजु खोनाया मकल नुगिया रनो पगै थांबायगा जे समय इलेक्शन फाइनाय आप्रके अटो रिक्सा निनि गारि गुरा कारवै तिलाङै बुट सिंरनाय आमो हादे हा आं नेतारनो सावै दंगायसि नेतारनो सावै दंगा मकल नुगिया देव माहायप्रो उ जे
ताला रिवैनाय गेट ताला रिवैनाय गेट बसकाङो कामस्लिक खुगैनाय चाक चाके आचगैनाय चिरि खगै तंनाय उ फरना सेबाबा कि ब मिनिस्टार ब एमएलए ब एमडीसी हाँ ब इलेक्टेड दे खरकसा हाँ बनि चाकरी जेतं हाँ बनि मान्थलि सैलारि जेतं गरै हाइफानो ब बुमा बुफा चाया चुगिया निनि बुरा बुरि बाता मानि आंगैनाय खरांति साइमे आं तंनाय रनो सापोर्ट खलाइमा बाय खलाइना ब गेट ताला रिवैनाय ब आचगै तंका ऑफिस खुलग्रलि हाइसि अमा केनो ब सेक्रिफाइस खलाइका हाइसि बुरा बुरि रनि बागैनाय बर अमो ब गेट ताला रमानि हाँ अमो जागा थाइंका हेजामारा आरदि ब्लॉक नि बिसिंगो खबजाक हेजामारा ब्लॉक नि आन्दाराव सिमिं बुरा बुरि रंनि बाता मान यांगया गोबांमा ब्लॉक नि आन्दाराव गोबांमा जागा नि आन्दाराव गोबांमा डिस्ट्रिक्ट गोबांमा सब डिविजन नि आन्दाराव न अमो आके बुरा बुरि रंनि बाता मान यांगै तंबाय हाइसि के अमो हायरावनि सोबा बार जानानाय सोबा सापोर्ट खलायनाय सोबा खरांति सानाय सोबा बरंनि मानथाय सक थाइनो साबरिनाय सोबा रिनाय अमोनो क्वेश्चन हाइसि हानि बागैनो याक सीमा कायो एमएलए मिनिस्टार मंत्री नेतारनो माकायसि कारण ताबो सब किछु बरावनो सब किछु खलायबायसि हानि बागै तमानि बागै अमहाय बुरा बुरि रनि बातारनो का सवै चाजाक तं तमानि बागै का सवै अमहाय के रां पुइचारि जाय आंगै तं अमनो सिंगानि मुचु गायसि अमहाय के खलायमानि बेलाय बेलाय के चाया हायसि बेलाय बेलाय के चाया अदे बरक निनि बुरा रावैनाय बिरसोग रावैनाय हिम्माया याथैयाग मालिया फिया उ फरनानो पार्टीनो सापोर्ट खलायहैनाय बनो पेन्सन देजाय अमहाय बोसों नुगो हायसे फिया जरा 60 बছর काया सानिनो बनो पेन्सन देवै रेजांमानि जरा याथैयाग काहाम मकल खुंजु जतो काहाम बहायरनो रेजांमानि कारण उ फरनांगायगे ब पार्टी बाय केरंजाक बीजेपी पार्टी फांथों मथा फांथों सीपीएम फांथों कांग्रेस फांथों बरंनो सापोर्ट खलायहैनिनो अमा खेरेलाय माने नुगोआसि पिया जेसपा नों चिथों तमानि बागै बुरा बुरि रंनि बातानो अमायके हुल खलायजागै दं शुद्ध हेजामारा आरदि ब्लॉक नि आन्दाराव सिमिया तै गोबांमा ब्लॉक नि आन्दाराव बो अमायकेनो रां पुइचार हरजाया रां पुइचार रजाया बुरा बुरि बाता दाय रजाया पेन्सन रजाया आंगै तंबाय हायसि अमो साब बार जानानाय सोबा बार जानानाय अमोन आनि क्वेश्चन हायसि सो जतो मान भिडियो नाय तनाय रावनि राव किसिसा शेयर खायरो लादि जाते अमो भिडियो भाइरल लंथों अमो भिडियो जतो एमएलए एमडीसी मिनिस्टार मंत्री रावनि थानि नेता रावनि थानि सगै लांथों हायसि निराव शेयर खायरो राव लादि हायसि आसिनो सानाय हामबाय नेक्स्ट एपिसोड नेक्स्ट भिडियो जों मालाय कक साफिनाय टाटा।